खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथाङा बुंदों थांनाय 10 बोसोर बिपिएफ राजखान्थि हान्जानि मिस्टेकनि थाखायनो गोरोन्थिनि थाखायनो बे समाव 1 नं क'क्राझार लकसभाखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। थांनाय 10 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ जों खोमाना लादोंमोन। बिथांमोननि समावनो बर' हारि माहारिनि गेजेराव खौसेथि बा अनलायनाय होनो रोङैनि थाखायनो बै समाव बर' जोनोम जादोंमोन आरो जायखौ लानानैनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ बे समाव खोमानानै लानो गोनां जादोंमोन होननानै बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों बाथ्राजों बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव 10 बोसोराव बर'खौ बिथांमोना बै समाव हमथाना लाखिनो हायाखैमोन। बर'नि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन आरो जायखौ लानानै दिनै बे समाव 1 नं क'क्राझार लकसभाखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बिथाङा बुंदों बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ बे समाव खोमाना लानो गोनां जादों बिपिएफनि गोरोन्थिनि थाखायनो बिपिएफनि मिस्टेकनि थाखायनो थांनाय 10 बोसोर बे समाव खोमाना लानो गोनां जाबाय। नाथाय दा मोजां थामहिनबा बिटिआर खुंथायाव थामहिनबा प्रमद बर'आ खुंथाय गोहोआव फैनाय लोगो लोगो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैदों। बर' दा गैला होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नाथाय जोंनि एमपिखौ जों फिन मोनफिननो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आं रायजो राजा बयखौबो साबायखर होदों जे बयबो खौसे जादों दिनै आरो बिथांमोनखौ बयखौबो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जयन्त बसुमतारी बिथांखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय आं बयबो खावलायदों। बिथाङा बुंदों बे समाव बर' गैला आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैबाय गोरोबलायनाय फैबाय आरो जायखौ लानानैनो बा गुबुन हारिनि जे सुबुंफोरा गुबुन हारिनि सुबुंफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थादों आरो बे समाव गुबुन हारिनि सुबुंफोराबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीनो भट होगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा दिल्लीयाव थांनानै क'क्राझारबासिनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि थाखाय बाथ्रा बुंगोन होननानै बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बिथाङा देरहागोना 100% रोखा जाखाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बिथाङा बुंदों रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायदों जे रायजो राजाफोरा बे समाव बिथां जयन्त बसुमतारीनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो भट होनानै बिथांखौ देरहासार खालाम होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबावनि। जयन्त बसुमतारी बिथाङा एबारनि लकसभा बिसायख'थियाव जोंनि माहारिनि गासैबो भटखौ 100% भटखौ लानानै दिल्लीयाव थांसिगोन। थांनाय 10 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ जों खोमाना लादोंमोन। नाथाय जोंनि एमपिखौ जों फिन मोनफिननो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आं रायजो राजा बयखौबो साबायखर होदों जे बयबो खौसे जादों दिनै आरो बिथांमोनखौ बयखौबो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जयन्त बसुमतारी बिथांखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय आं बयबो खावलायदों। नब कुमार सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ फेक होननानै हाइकर्टआ प्रमान खालामबाय आरो बिनि थाखायनो बिथांनि नमिनेसना रिजेक्ट जाबाय आरो बिथांनि सायाव बे थगायनायनि जि मोनसे साजा मोननांगौ बेखौ उननि समाव आयेना होगोन आरो बिथांनि बाथ्राखौ हाइकर्टआसो मिथिगोन। दा बिनि थाखायनो नैबे समाव जों बुंनो नागिरो जे नब सरनिया देग्लाय इलेक्सन गेलेनो मोननाय नंला। बेबायदि जेबो थासारि गैला मानोना फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांमोननि गोरोन्थि मावनाय बेफोरखौ लानानै गुबुन हारिफ्रा खौसे जादोंमोन। नाथाय दिनै जोङो गासैबो हारि हारिसाखौ लानानै खौसे खामानि मावनायलाय बे थासारिया गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन।
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।